नोंनि समायना महरा आंनि गोसोखौ खावना लांबाय नोंनि समायना महरा आंनि गोसोखौ खावना लांबाय गावखौनो बर'नि आलौजोंसो मोनखोना माखोब्रा बिलाय जायाफ्रा मालाय खिनो ओंखारहांहां मोसालायनाय हे मेगन साद' मालायनि मोजांखौ नुनानै नायबाय थाब्रा आंबो सानसे आलु अर्जुननि साया जागोन नै नों गोसोआ हास्थायो नोंखौ सेराव मोननो नाथाय नोंदि हास्थायो आंनि लोगोखौ सेराव मोननो गेसाव गोफोन लेक्सार होलायबाय थागोन लेंहरदों नाब्लाया मासि गोबाव जाखोब्रा ओइ नाब्ला फैद' मासि गोबाव जाखोब्रा मासि गोबाव जाखोलै बेलाय रब्रा सामब्रामफोर मा जाथों नोंसोरलाय जास्लाबनो होआ खिस्लाबनो होआ दानो सखा मासेखौनो साला गावथारनो हानाय नङा सुवादफोरा है फाग्ला सखाखौनो जायो नामा है समनि बेसेनखौ मिथिनांगौब्रा एसे है दे नोंसोर फोरोंजो सारमोन आंनो समनि बेसेनखौ थु थांसै सामब्रामफोर ओइ र' एख' गैयालै नोङो हे राम दिनैलाय मोनजाबावगोन नालै माथो मासेबो मोननो रोंला फारसेथिं दाउमा दाउसानि अनजिमायाबो खमायलांसै ना माखो माथो गैथारा आरो जोंबो दा दाउमा दाउसा खमायनायनि खामानिखौसो मावगासिनो दा जारलालै बैखैथु हाग्रा गेजेरजों हाबनांसै ओइ र' थाथ'नाय सोर जाखो बिलाय ओइ जों बायदि दाउ गावग्रासो खोमालै ना फाग्लासो ना सोरबा मोदायजों रिबथिना लाबोजानायसो खोमा ओइ रथ'लाय सोरबा मानसिफोरनि आत्मा नङाथ' आं हले बारा थिग मोनासै दै सिगां बे हाग्रायाव मानसि बिराद फबसो गारदोंमोननो अब्लाबो खेबसे चेक खालामना फैनाया मोजां जागोन नामा जिखियानो जा लबरफोरा थियारि लाखा hey फाग्ला मोजाङै थाबाय ओइ नोंथां ओइ मानसि मा जाखोलै बेलाय ओइ नोंथां एक्सिडेन्टफोर जादों नामालै जम्बिस खोमालै मा जम्बि गोथै मानसि माने गोथैद्रायबो नङा मानसि नुब्ला आरो साउन्ड खोनाब्ला अरनो होसोयो फिल्मफोराव नुवाखै नामा नों मैथा साला गिबायलां होनबा हाय हेलौ फैदो खारनाया बारा जागासिनो आथिङाव बो अनलाय
Khar. जिखिजाया मोब्लाव आरो खावब्ला अरजानाङाल'। अरजाब्ला जों बिब्दि जागोन नामा? मा लोगो मोननांगौ मा लोगो मोनखोलै सयथिनबो। ओइ अन्थाइया गरसेबो गैला रखरा। हा? आंनावबो गैला माथो। साला उल्था दिगखैसो खारबोफ्लांबाय। देबार जि चान्स मोनो बैखै खारलांनांसिगोन लामाजों। आंखौथ' खिनोसो ओंखारबायलै। आंनि मोखाङाव खिना फै, आंनि मोखाङाव खिना फै। आसलथे बहानिफ्राय फैखो बे जम्बियानोथ'? आरो माबोरै जाखोथाय? बेखौथ' जों जेबो बुंनो हाला। नाथाय बे जम्बिया मासेल' जाखोना ना बुरजा जाखो? बेसो साननो गोनां बाथ्राया। बिदि अरजाना जायोब्लाथ' सोरबा हारसिं हाला फैफ्लांना अरजानोबो हागौ। आरो बिब्दि अरजा जम्बि जाजोब्बाथ' फुरा बड'लेण्डआनो जम्बि लेण्डसो जागोन माथो। आंनि बारावबो जाफैयाखै। जोंनो फास फैदों जानांगौ। नङाब्ला दासिम मानै माथाम लोगो मोनसिगौमोन जों। आंनि गोसोआव मोनसे सोंथि फैदों। आच्छा बेखौ मासे बुंगोन ना सासे बुंगोन जेनेबा? जिखिजाया मासेयानो जा एबा सासेयानो जा एबा जिखियानो जाया माथो मासे एबा सासे बेनिफ्राय माबोरै बारग'नो हायो बेखौनो सानग्रोना। Nabla! आंलाय जम्बि जाबाय नामालै? खावब्ला ओइ खावब्ला ओइ खावब्ला सिखार सिखारदो खावब्ला मासे उन्दुदोलै बिलाय ओइ खावब्ला ओइ खावब्ला आया दाउ गावनो थांनो होननाया मा जाखो? सिखारदो ओइ खावब्ला ओइ खावब्ला टाइम जाबाय मासे गोबाव उन्दुबाय थाखो बिलाय दाउ गावनो लिंनाया खावब्ला लिंबा लिंना बावबाय नामा? ओइ दे मामार सिखारदो गावनो थाब लिंहरबा लिंहरनानै साला मासे लेदलै सिखारनायालाय मैयाबो मासे मोनाखै साला थौ दिनै हाग्राबारियाव थांगोन थाब थांनांगौ थौ